आंनि मुङा मुस्रि खरगेसर दैमारि जुलाइ हालामनि सिङावनो थानाय नं 2 रायंपुर गामिनिनो आं बे निउज पर्टेलनि गेजेरजोंनो फोरमायनो सानोदि मैयानि 3 नभेम्बर 2025 खालार खालि गगामुख मैयानि गेजेराव राजखान्थि हान्जा BPP बड'लेण्ड बड' पिपल पार्टी दानायाव बिथांमोना आंखौ मोनथिया हसिया आंनि नामखौ सोसननानै होयो जाहाथे बे सोसननानै होनायाव आंखौ बेनि गेजेरजोंनो समायखिरा लानो होयो जाहाथे बे समायखिरा लानायाव आंबो समायखिरा लानाय जायो जाहाथे बे समायखिरा लानायनि गेजेरनिफ्राय आं बेखौनो फोरमायनो सानोदि आंनि मावनो हायैनि जाहोनजों आरो बेनि गेजेरजोंनो आङो XNDB आफादनिनो जुनाय हालामाव जुनाय दखरानिनो सासे आं सोद्रोमा जानानै दंखायो जाहाथे बे सोद्रोमानि गेजेराव आङो बे जुनाय दखरानिनो XNDBनि आफादनिनो आङो लेङाइ नेहाथारिखा जाहाथे बे लेङाइ नेहाथारि बिबानजोंनो आं दिनैसिम दैदेनबोगासिनो दं बे दैदेननायनि गेजेरजोंनो जाहाथे आङो बेखौनो फोरमायनो सानोदि जाहाथे BPP पार्टीनिफ्राय आंखौ मैयानि गेजेराव बिथांमोना बिसिनि आफादाव बा बे आफादाव आंखौ बिबान लानो थाखाय लादोंमोन जाहाथे बे राजखान्थि हान्जायाव आं थानो हाथ'नाय नङा बेखौनो आं दिनैनि निउसनि गेजेरजों आं फोरमायफिननाय जायोदि जाहाथे आं बे बिबानाव आं हाबथ'नो हानाय नङा बा थाथ'नो हानाय नङा बिनि गेजेरजोंनो आङो बेखौनो आं फोरमायहरनाय जायोदि जाहाथे नोंथांमोनाबो आंखौ गाज्रि दामोनथों बिनि गेजेरजों जाहाथे दिनै आङो बेखौनो फोरमायनानै लानाय जाबाय दे आं दिनै नोंथांमोननि जि मावनो गोनां हाबाफारि बेयाव आङो जगदान खालामफानो हानाय नंलिया आरो बिनिफ्राय आं एंगारनानै लाथ'नो सानबाय जाहाथे आंनि XNDB आफादनिनो आं सासे जुनाय दखरानिनो आङो लेङाइ नेहाथारिखा बेखौनो आङो मावलांनो हाबाफारियाव आं आगबारायनानै दंखायो आरो बेयावनो आं मावनो गोनां खामानिखौ आङो मावनोनो हाख'वाखै अब्लाबो बिनि गेजेरजोंनो आं दिनै बेखौनो फोरमायनाय जायोदि जाहाथे आं बे XNDB आफादावनो मावलांबाय थागोन होननानै आसा फारिनाय थाबाय जाहाथे आं दिनैनिफ्राय BPF हान्जाखौ नागारनानै आं बेनि गेजेरजोंनो BPP पार्टीनि राजखान्थि हान्जायाव जाहाथे आंनो जि बिबान होदोंमोन बेखौ आङो नाजावनानै लानाय हाथ'नाय नंलिया आं बेखौनो दिनै निउसनि गेजेरजों आङो फोरमायनाय जाबाय जाहाथे आङो आंनिनो XNDB आफादनिनो आङो दिनै लेङाइ नेहाथारि जुनाय दखरानिनो जानानै दंखायो बेखौनो आङो मावलांगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय जाहाथे बेयाव गेना गोरोन्थि जाफ्लांदोंबाबो नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय जाहाथे दिनैनि बे निउसनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनानै जाहाथे आंनि XNDBनि जि खामानि मावनो दं बेखिनिखौनो मावलांबाय थागोनखौ आं आसा फारिबाय बे मावलांनायनि हाबाफारियाव गेना गोरोन्थि जालांदोंबाबो निमाहा होगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय बेखिनिखौनो बुंनानै जों दिनैनि बे निउस लाइभनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि जै XNDB जोंनि